लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जों मिथिया नों गावसो गोसो जानानै थांदों ना नोंखौ सोरबा लांखारदों। जाय आदामोना जाय बिथांमोना जोंखौ जोंनि बाजैखौ नागिरनायाव जेसेबां मानि मदद खालामगासिनो दङ बिथांमोनखौ जों हाजासे जों साबायखर बावो आरो जों आसा खालामो मोनजासिम नागिरनानै जोंनो होफैगोन होननानैहाय। गोबां रायजो राजाफ्रा मदद खालामदों जों मिथिगौ। आंनि बिदाया गावनि फिसालाखौ मालाबाबो सानसेबो जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम गथना जानायसिम सानसे साननै सानथाम गारनानै जेरावबो थाहैयाखै। बे मानसिनिफ्राय दिनैसिम सानब्रै सानबा गोजान जालांनानै दङ। अब्ला बिनि गोसोआव माबायदि खामग्लिदों बेसो मिन्थिगौ। गावनि थैनि फिसा बिनि गोजानाव थानांनानै दङ दिनै सानब्रै सानबा। बिनि सायाव मोनसेबो खबर गैया। माबायदि दं माबायदि गैया अब्ला माबायदि दुखु जागोन बिनि बिफाया बेखौ बेसो मिन्थिगौ। नों दिनै गावनि बे गथ'नि बे गथ'नि थैनि बिफाखौ जुदि नों बाजैया गावनि गोसोजों थांदोंब्ला जिबायदि नोङो सोगाबदों नोंबो सानसे बेबायदिनो गाबनांगोन बाजै। नोंबो गाबना आरो जायफोरा गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्लांदोंब्ला बिथांमोना जोंनि मेगननि मोदैखौ नायनानै अन्नानैहाय गले गले खावलायो जोंनो बे मानसिखौ जोंनो गथायदो। आंनि बिदाया गोबां दुखुआव दङ। गोबां दुखु मोनो लोगोफोर। बेबायदि दुखु दाहाखौ नुयोब्ला आंनि बिदाखौ आं बेबायदि गाबनाय आं नुफेराखैमोन। दिनै गावनि असे बिसि गावनि असे फिसाला गोमाजानायाव बियो गोबां दुखु जादों। जानो लोंनो थिनब्लाबो जाया। माबायदि जानो हानो लोगोफोर। जाय मानसिया सबसे गावनि इम्परटेन्ट बियो गैयाब्ला माबायदि जानो लोंनो हानो माबायदि सान्थिखौ मोनगोन। खायदा खालामनानैब्लाबो खनसे कल खालाम जों नोंखौ लायगोन बाजै। नोंनि थाखाय बेसेबां रां थाङो नोंखौ लायनायाव जों नोंखौ लायगोन। जों नोंनिफ्राय खबर मोनाखैब्लाबो गोबां रां गारनानैब्लाबो नोंखौ दिनै नागिरगासिनो दङ। अब्लाबो जों नोंनि खबरखौ जेबो मोनाखै। बेसेबां न'खराव मेगनाव मोदै लानानै दङ आंनि बिदाया नोंनि थाखाय दिनै जाया लोङा लामा मानि गाबदों। गारि सायावबो गाबदों। गारि सालायनाय समावबो गाबदों। नों अन्नानै बुजि बाजै जोंनि न'खरनि दुखुखौ। नों थांफ्लांदोंब्ला नोङो मोजाङै साननानै जोंखौ खनसे फन खालाय। आं नोंखौ गले गले खावलायो बाजै। आं नोंखौ गले गले खावलायो नों मोजां गारगोन। जोंनो नोंसोरखौल' नांगौ बाजै। जोंनि न'खराव नोंसोरनो सबसे इम्परटेन्ट बाजै। गोबां गाबबाय बाजै नोंनि थाखाय। गोबां दुखु खालामबाय दिनैसिम दुखु खालामगासिनो दं। नों अन्नानै बुजिदो। जुदि आंनि बिदाया नोंखौ मोनामोनब्ला ना नोंनि थाखाय जाया नोंखौ हमनानै हरगोन बेनो 50,000 होनो राजि जादों। जुदि नोंखौ मोनामोनब्ला ना आंनि बिदाया बेबायदि राजि जानाय नङामोन। जोंनि न'खरा मिडल क्लास फेमिलिनि नों मिन्थिखायो जोंनाव एसेबां रांबो गैया। अब्लाबो नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनानैब्लाबो बेखिनि रांखौ हरनो राजि जादों। नोंसोर बिमा फिसाया जोंनि फेमिलिनि थाखाय
बेसेबां गोनांथि आंनि बिदाया आंनाव सोङो माबाफोर खबर मोनदोंना मोनाखै, माबाफोर एसेफोर सोरबाफोर माबाफोर खिन्थाहरबायदों नामा होननानै। गैया, रावनिफ्रायबो खबरानो फैया। नायो जों सान हर नेबाय थायो माबाफोर खबर फैगोन नामा होननानै। ओरै जाया ओरै बयनोबो खबर हरबाय, गोबां जायगायावनो खबर हरबाय, अब्लाबो खबर मोनाखै। सोरबाफोर जुदि आंनि बिबाजै आरो आंनि बियानैखौहाय गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्लांबायबा जुदि जोंनो खिन्थाहरनो उसुबिदा मोनदोंब्ला नोंथांमोना गारिफ्राव थिखोनानै हर, नङाबा लामायाव दोननानै थां। जों नोंथांमोनखौ जेबो साना। नङाब्ला जोंनो फन हर, जों लायगोन। नोंथांमोना मा लुबैयो जों बेखौ हरगोन। जों सिगांनिफ्रायनो होनखादों आरो जों दासिम बुंबाय थादों जोंनो मानसिखौल' नांगौ।